खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामैनो दङ। दिनै सावरायनो लानाय आयदाया जादों गथ' गोरलैफोरनि खुगायाव गुफुर गुफुर दागो थानायनि सायाव। बेनि सोमोन्दै मानो थायो आरो बेखौ जों माबोरै गोरलै राहायै फोसाबनो हायो बा जों डक्टरनियाव थांनानै माबोरै फोसाबनो हायो बेनि सोमोन्दै जों सावरायलांगोन। बिदिब्ला जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैदोंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। दा गथ'फोरनि खुगायाव गुफुर गुफुर दागो थानाया गथ' बिमानि गाइखेर जानानै बा बथलनि गाइखेर जानानै बेयो दागो थानायबो जानो हागौ। आरो जुदि बियो सानसेजों साननैजों खाराब्ला आरो जुदि जिजों बा आखाइजों फुगारनायाव खाराब्ला बियो इनफेक्शनबो जानो हागौ बा इनफेक्शन जादों होननानै जोङो बुजिनांगोन बा सानना लानांगोन। दा इनफेक्शना माबोरै जायो आरो बेखौ मा बुङो? बेखौ बुङो अरेल थ्रश। जाय इनफेक्शना गथ'फोरनि खुगायाव जायो, बायदिसिना जाहोननि थाखाय जानो हागौ। बेखौ जोङो सिगाङाव सावरायलांगोन। दा बेयो जाहैबाय गुफुर गुफुर दागो एकदम लाथा लाथा खानानै थायो। एकदम फुगारबाबो फैया, आखाइजों फुगारबाबो। आरो बांद्राय गोसा फुगारोब्ला गथ'नि खुगानिफ्राय थै गगोन, सालाइनिफ्राय थै गगोन, गथ'आ खस्थ' मोनगोन, सागोन, गाबगोन। बिनि थाखायनो जोङो जोबोद बिनि सायाव जोङो जोथोन लानो गोनां जायो, जाहाथे उन्दै गथ' बियो जेबो खोन्थानो लानो रोङा सानाय सुनायनि बा गावनि सुबिदा उसुबिदानि सोमोन्दै जेबो बुंनो रोङा। बिनि थाखाय जों बिमाफोरा बिनि सायाव जोबोद जोथोन लानो गोनां जायो। दा बेबायदि जायोबा गथ'आ गाइखेर जाबाङा जायो, गाइखेर जानायखौ नागारो, गाबबाय थायो आरो सालाइखौ दिहुननानै बियो बाहेरायाव बरननानै सोलास्लिबबाय थायो। अब्ला जों मिथिनांगोन बिमाफोरा बिनि सायाव गथ'आ मा जादों। जोङो खुगायाव नायनांगोन, नायोब्ला नुगोन गुफुर गुफुर दागो जानानै थायो आरो बे दागोआ आखाइजों बा जिजों फुगारबा फैनाय नङा। बेयो मानि थाखाय जायो? जानो हागौ बिमाया गाइखेर दौनाय समाव साब सिखोन जायाखैमोन, साब सिखोन जानानै गथ'नो गाइखेरखौ दौवाखैमोन, गाइखेरखौ जाहोआखैमोन। बेनि थाखाय बिमानि देहानिफ्राय बायदिसिना मैला, बिमानि देहानिफ्राय बायदिसिना गाज्रि मैलाफोरा गथ'नि खुगाजों हाबलांदों, गथ'नि खुगायाव हाबलांदों, जायनि थाखाय बे इनफेक्शना जानो मोनदों। आरो जुदि गथ'आ बिमानि गाइखेर जायाब्ला, बथलजों गाइखेर जायोबा आरो बांसिन जानायनि बेहा खाबु दङ। मानोना गाइखेर बथलखौ माब्लाबा गुदुं दैफोरजों, दुंब्रुद दैफोरजों सुनाय जाया। बेफोराव बायदिसिना बिजानुफोरा बे गाइखेर बथलाव नांनानै थायोब्ला आरो बेखौ गथ'नो दौवोब्ला बेयाव गथ'नि खुगायाव बेबायदि इनफेक्शना जानो बांसिन खाबु दङ। बेनिफ्राय आरो गथ'नि खुगायाव लबार दौवोना, लबार दौनानै दोनबाय थायो गथ'आ गाइखेर जायाब्लाबो बे लबारखौ सोबनानै थाबाय थायो। बेबायदि दौबाय थायोब्लाबो बे लबाराव नांथाबनानै थानाय बायदिसिना गाज्रि मैलाफोरा गथ'नि खुगायाव हाबलांनानै बेबायदि इनफेक्शन खालामहैयो। दा बेनि अनगायैबो जों दानि जुगाव जेब्लाबो लोमजानाय समावनो गथ'फोरनो एन्टिबाय'टिक मुलि दौनो गोनां जायो। डक्टराबो दौनो होयो, जों दौवो। दा बे एन्टिबाय'टिक दौनायनि गेजेरजोंबो जोङो खुगायाव थानाय बायदिसिना गथ'नि मोजां बेक्टेरियाखौबो, गाज्रिजों लोगोसे मोजां बेक्टेरियाखौबो बुथारफायो एन्टिबाय'टिक मुलिया। बिनि थाखायनो गथ'नो एन्टिबाय'टिक दौदोंब्लाबो बे प्रब्लेमा जानो हागौ बा इनफेक्शना जानो हागौ। आरो गुबुन मोनसे जाहोना जानो हागौ गथ'आ एसेग्राब मानि इमिउनिटियाव स्ट्रं जाया। उन्दै गथ'आ जे खुगायाव जानाय बायदिसिना इनफेक्शनजों बेहा जुजिनो हानाय एसेबां जाया। बिनि थाखायनो बे प्रब्लेमा जानो हागौ। बेनिफ्राय जोङो बे रैखा मोननो थाखाय बा बेखौ जोङो फाहामनो थाखाय जोङो गिबियावनो नोंथांमोनखौ आङो खावलायगोन जे डक्टरनियाव थां आरो डक्टरनाव सोंनानै डक्टरा जा बुङो, जा बिथोन होयो, बेखौ बिथोन बायदिखौ मानिनानै नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। आरो जुदि डक्टरनाव थाङा, न'आवनो फाहामनो होननानै बुङोबा आं माखासे गोरलै राहाफोरखौ नोंथांमोननो होगोन। बे राहाफोरानो जाबाय, जेरै नोंथाङा गथ'खौ न'आव फोसाबनो थाखाय मोनसे थुला बा खुननि
मा खालामनांगोन लाहार फाहार खालामनांगोन बेजों लोगोसे नालेंखर थावखौ जोङो जानायावबो बाहायो बेनि थाखायनो बे गथ'नियाव जेबो खहा खालामा बेनिफ्राय थुला बा खुनखौ दै गुदुङाव आराम सोमनानै सुनानै लादो बेनिफ्राय सुनानै लाखांनायनि उनाव नालेंखर थावखौ बेयाव फुननानै आखाइखौ साफा खालामनानै सुनानै लाग्रोदो मोजाङै जाहाथे आखाइयाव थानाय बिजानुफोरा गथ'नि खुगायाव हाबलांनानै आरो गोबांसिन खहा खालामा बेनि थाखाय दानिया जाबाय आखाइखौ सुनानै लाबाय बेनिफ्राय खुनखौ दै गुदुंजों आराम सुनानै नालेंखर थावखौ खुरैयाव बा अबेयावबा लुनानै लानानै बेयाव सोमनानै लासै लासै गथ'नि खुगाखौ फुवारनानै जाहाथे गथ'आ साया आरो नोंनि आसुगुरफोरा जाहाथे गथ'नियाव हायख्लाबा बेखौ आन्दाज नायनानै गथ'नि खुगाखौ लासै लासै फुगारनानै होबानो जाबाय बेबायदि फुगारै लासै लासै फुगारनानै सानसेयाव खनथाम खनब्रै बेबायदि फुगारबाय थानानै होयोब्लानो मोजाङै बियो इनफेक्सन गुफुर दागोआ आखाइयाव खुनजों फैफायो बेबायदि खालामबाय थायोबा साननै सानथाम बा सानब्रै सानबा सप्तासेनि गेजेराव बे गुफुर दागोआ हामलांगोन बेनि अनगायैबो नालेंखरनि सिङाव थानाय दैखौ गथ'नि खुगायाव फुननानै होयोब्लाबो हामलांगोन आरो जुदि नोंथाङा सानो न'आव फोसाबा डक्टरनियावनो थांगोन होननानै बुङोबा डक्टरनियाव थांनानै खोन्थाहै जाहोन जेंनाफोरखौ प्रब्लेमफोरखौ बेनिफ्राय डक्टरा मा बुङो बेनि खोथाखौ खोनासंबानो जाबाय आरो बिथाङा मोनसे रोखोमनि गथ'नि खुगा सुनो थाखाय मोनसे रोखोम मुलि बायदि हरो दै बेजों खुगाखौ डक्टरा हरनाय बेबायदि गथ'नि खुगाखौ सुग्रा दैजों गथ'नि खुगाखौ जेरै आं बुंदों खुनजों लानानै सुनांगौ लासै लासै बेबायदिनो सुनानै होयोब्ला बे इनफेक्सननिफ्राय जोङो गथ'खौ रैखा खालामनो हागोन आरो गथ'आ मोजाङाव फैगोन दा मुलिनि नामखौ आं बुङा मानोना गोबाङा गोरोन्थि बुजिनानै बायदिसिना गोरोन्थियाव बाहायोब्ला गोबां जेंना जानो हागौ बेनि थाखाय नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैदोंबा खाथियाव थानाय फार्मासि बा डक्टरफोरनियाव थांनानैनो बे मुलिखौ लानानै फैनो हागोन दा जोङो आरो बे इनफेक्सना जाहाथे जाफिना बेनि थाखाय जोङो माखासे सांग्रांथि लाखिनांगोन बेनो जाबाय जोङो साब सिखोन लाखिनांगोन गावनि देहाखौ गथ'नो गाइखेर दौनायनि सिगाङाव जोङो साब सिखोन लाखिनांगोन बेनिफ्राय गथ'आ जाहाथे खुगायाव बथलजों गाइखेर लोङोबा जाहाथे गथ'आ खुगायाव बथलखौ सोनायनि सिगाङावनो जोङो बे इनफेक्सना जाहाथे गथ'नियाव जाया बेनि थाखाय जोङो दुंब्रुद दैजों साब सिखोनै बथलखौ सुनानै लानांगोन आरो गथ'आ गाइखेर जायालासिनो थानाय समावबो जों लबारखौ दौनानै दोनबाय थानायखौ जोङो खमायनांगोन बेखिनि सांग्रांथिखौ लाखियोबा आं सानो गथ'आ खुगायाव जानाय बेबायदि इनफेक्सननिफ्राय रैखा मोनगोन आरो नोंथाङाबो गोबां जेंनानिफ्राय गावखौ माने गथ'आ जेंना जायोब्ला बिमाफोरा गोबां सिन्था जायो मा खालामबा मा जागोन बेबायदि टेनसन जायो बेफोरनिफ्राय नोंथाङाबो उदां जागोन आंनि बेलायाव आं बुङोब्ला आंहाबो जादोंमोन आबिरा मानो होनोबा आबिराबो बथलजों गाइखेर जायो नालाय बेनिफ्राय बेबायदि इनफेक्सनजों आंबो मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन दा बेयाव आङो न'आव थानानैनो लकडाउननि सम बायदिसिना बाहेरायाव थांनानैबो ट्रिटमेन्ट लाहैनांगौ डक्टरजों रायलायहैनांगौ बै समाव जोबोद जेंना गोनां जादोंमोन बेखायनो आं सिगाङाव न'आवनो गुबुनफोरनिफ्राय बिथोन लानानै न'आवनो बे थुलाजों आरो थाव नालेंखरजों लासै लासै फुगारनानै बेखौ फाहामदोंमोन बेनि उनाव एसे खुला जानायलाय आरो गुबुनफोराबो बिथोन होनायलाय आङो डक्टरनियाव थांदोंमोन थांनानै आं बिथांमोनहा हरनाय बायदिनो बे खुगा सुग्रा मुलिखौ लाबोनानै सुनानै होदोंमोन आरो बेजोंनो आं जोबोद मोजां जानायखौ नुनो मोनदों मोजां जादों बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो गुबुनाबो बेनिफ्राय माबाफोर मुलाम्फा मोननो हानाय बायदि बा माबाफोर गियान मोननो हानाय बायदि माबाफोर हेफाजाब मोननो हानाय बायदि गुबुननोबो नोंथाङा शेयार खालामनानै होदो आरो बेबायदि भिडिअ नायबाय
थानो जुदि नोंथाङा गोसो दङब्ला बा मिथिनानै लानो गावनो गोनां नङाब्लाबो गुबुननो बिथोन होनो थाखाय जुदि मिथिनानै लानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होबानो जाबाय जाहाथे आं थुलुंगा मोनो आरो बेबायदि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।